दि हारिमुआ सोर बिथाङा सासे सिखावसो आरो रां लुबैसुला एबसुखौ सोंखारिनायनि मोन्थाइ गैया। थांनाय 27 जानुवारि नैथि बिटिआर गोरोबथा सानाव दि हारिमु बिथांमोनहा खुद्रिनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों एबसुनि आफादगिरि नेहाथारि एबा दैदेनगिरि बिथांमोनहा एसि रुम सिङाव थानानै खौरांगिरिफोरखौ लिंहरना बाथ्रा बुङो, गुबुनखौ सोंखारियो होननानै अजद दैखांनायखौ लानानै उदालगुरि दख'रा एबसुनि दैदेनगिरि बिथांमोनहा बिसोरनि हेंथायै फिन महरै खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायो आरो एबसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ होनना उदालगुरि दख'रा बर' फरायसा आफादा गोख्रों रावजों फोरमायो। गिबियावनो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गासैबो बर' रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बिटिआर एकर्डनि नैथि एनिभार्सारिमोन। बे एनिभार्सारियाव दि हारिमु बिथांमोना मोनसे खुद्रिनाय हाबाफारि लादोंमोन। बे एनिभार्सारियाव दि हारिमु होननाय बिथाङा एबसुखौ लानानै माखासे सोंखारिनाय खोथाखौ बुंदों। बिथाङा बिनि सायाव आङो फंनैसो खेंफोरथि होनो लुगैदों। बिथाङा बुंदों एबसुआलायनो एसि रुमाव थानानै गुबुनखौ क्रिटिसाइज खालामबाय थायो बा सोंखारिबाय थायो। दिनैनि दिनाव बिथाङा दिन्थिनो हागोन नामा बिथाङा बबे दख'रा बा बबे दि हारिमु एबा हुनुक दैमारि, बिथांनि गुबै मुङा जाहैबाय हुनुक दैमारि। बिथाङा जाहैबाय मोनसे समाव उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव उदालगुरि जौमा फरायसालिनि जिएस जानो हादोंमोन। बिनि उनाव बिथांखौ जोङो उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियावनो एबा थाग्रा जायगायाव बिथांखौ थानानै फरायनायनि जोङो खाबुखौ होदोंमोन। बै समावनो बिथाङा मोनसे खाबजाथावै खामानि मावदोंमोन। बिथाङा ओरैबायदि मोनसे खामानि मावदोंमोन, बै समाव जेब्ला उदालगुरि जिल्लायावनो एबा उदालगुरि सोहोरनि खाथियावनो बड' साहित्य सभानि मोनसे कनफारेन्स जादोंमोन सेन्ट्रेलनि। बेयाव माखासे जुथा, गस्ला बायदिसिनाफोर जि बुस्थुखौ माने भलन्टियार्सफोरनो होनो लाबोदोंमोन, बे आग्लायनायखौ होनानै आग्लायनायखौ बिथाङा मा खालामदोंमोन, स्रोदै माने गुबुन मोनसे गलायाव लांनानै बिथाङा फानखुमा हैदोंमोन। जायखौ मोनथिनानै बै समनि दैदेनगिरिफ्रा माने बिथांखौ उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सोद्रोमानिफ्राय बोख्लायदोंमोन। बै समाव राहा गोथे जानायलाय बिथाङा 2014 मायथाइयाव NDFB रन्जन दैमारिनि हानजायाव हाबहैदोंमोन। हाबहैखांनायनि उनाव बिथाङा दिनैसिमबो बे हानजायावनो दङ। दिनै सुक्ति जाखांनायनि उनाव बिथांखौ दिनै नंखाय NDFBसो होनना बुंनांगोन। मानो होनब्ला बिथाङा जेब्ला हाबदोंमोन अब्ला NDFBआ सिजफायार जाखाबायमोन। बे खोथाखौ डेपुटि CM बिथाङाबो साननैसो आवगोलनि गावनि मिडिया बिबुंथिनि गेजेरजों बयनिसिमबो फोरमायखानाय जाबाय। गुबैयै बुंनो थाङोब्ला बिथाङा दिनैसिम हारिनि थाखाय मा मावदों बेनो सोंखारि जाथावना। आरो बिनि उनाव आरो बुंनो फैबावदों सोंखारि जाथावना। आरो बिनि उनाव आरो बुंनो फैबावदों बिथाङा एबसुनि लिडारफ्रालायनो एसि रुमाव थानानै मिडियाफोरखौ लेंहर गुबुनफोरखौ सोंखारिनायनि बाथ्राखौ बिथाङा मिडियानि गेजेरजों रायजो राजानि सिगाङाव बुंहरदों। दिनै बिथाङा प्रुफ होनो हागोन नामा बबे एबसुनि मावखुलियाव एसि दङ? बिथाङा नैबे खोथाखौ जुदि क्लियार खालामना होयोबा मोजां जागोन रायजो राजानिसिम। बिथाङा आरो मोनसे खोथाखौ बुंदों, माने एबसुआ रुम सिङाव एसि रुम सिङाव थानानैसो सोंखारिदों। दिनै सोर सोंखारिदों? बुंनो थाङोब्ला सोंखारिनाय बाथ्राखौ बिथाङासो सोंखारिबाय थायो। दिनै सोरखौ एबसुआ सोंखारिदों? दिनैसिमबो एबसुआ रावखौबो सोंखारिनो थाङाखै। आरो बिथाङा बुंबावदों एबसुआ जेबो खामानि मावाखै। एबसुआ खामानि मावनायखौ दिनै सारा बर' रायजो राजायानो मिथिगौ। बिनि प्रुफखौ जोङो एबसु हिसाबै होनो थाखाय गोनांथि गैया। दिनै आं बेखौनो खावलायनो सानदों बिथांखौ, जाहाथे एबसुखौ सोंखारिनाय खामानिफोरखौ जाहाथे इयुनाव बेफोरबायदि दा खालामथोंसै। गिबियावनो गासै बर' रायजो राजाफोरनिसिम दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि दख'रानि जानानै खुलुमनाय बावहरग्रोबाय। बिटिआरनि नैथि एकर्ड डेमोन। बेयावहाय दि हारिमु एबा हुनुक बिथांमोना बिटिआरनि एगेन्स्टआव माखासे धरना हाबाफारि लानाय जादोंमोन।
बे हाबाफारियाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायखौ जों नुनो मोन्दों। नाथाय दि हारिमुआ सोर एबसुखौ बिदि सोंखारिनो? दि हारिमुआ जाहैबाय हुनुक दैमारि। हुनुक दैमारिया थांनाय 2011 मायथाइयाव उदालगुरि हालामाव बर' थुनलाइ आफादनि गल्डेन जुबलि जादोंमोन। बे गल्डेन जुबलियाव माखासे भलन्टियार्सफोरनि थाखाय लाबोनाय मुवा बेसादफोरखौ आग्लायनायाव बिथाङा गुबुन दखानिफोरनो फानखोमादोंमोन। नाथाय उदालगुरि दख'रानि माखासे दैदेनगिरिफोरा बिनि गाज्रि सिखाव आखुखौ नुनानै दख'रानिफ्राय बिबाननिफ्राय बोख्लायनाय जादोंमोन बिथांखौ। नाथाय बिनि उनाव बिथाङा फैयै फैयै 2014 मायथाइयाव रन्जन दैमारि ग्रुपनि NDB हान्जायाव हाबहैदोंमोन। नाथाय बिथाङा बुंना लायो गावखौनो 34 बोसोर सेक्रिफाइस खालामनाय होननानै। नाथाय 2014 मायथाइयाव थांनाया माला 34 बोसोर सेक्रिफाइस खालामखो बे NDBआव? बे जोबोद गिदिर सोंलु जानानै फैदों। जोंनिल' नङा, रायजो राजाफ्राबो बेखौ मिथिनांगोन। बिथाङा 2014 मायथाइयाव NDBआव रन्जन दैमारियाव हाबदोंब्ला बिथाङा 34 बोसोर मावखो ना मा खालामखो? रायजोफ्रा बेखौ एसे बिजिरना नाय। थारैनो बिजिरना नायनाय सम जाबाय। बिथाङा सैमा फाग्ला बायदि गोदाव सोराव बखिबाय थादों, सोरखौबा रायदों, सोरखौबा सोंखारिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा AC रुमाव थानानै माखासे मिडियाफोरखौ लेंहरनानै सोरखौबा सोंखारिबाय थायो बे खोथाखौ बुंदों। नाथाय माला बबे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दख'रासिमाव मावख'फोराव बबे रुमाव AC नुखो? बिथाङा बा दि हारिमु एबा हुनुक दैमारि, नोंथाङा बेखौ थाबैनो फिननायखौ होफिननांगौ। बबेयाव नुनाय? आरो नोंथाङा फोरमायबावदों बेखौ रायजोफोरनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जेबो खामानि मावला बे खोथाखौ बुंदों। नाथाय बबेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद बा दख'रा गासैबो मावथिफ्रा बा एबसुआ मा मावदों मा मावाखै रायजोफोराव नोंथाङा सोंना नायहै। बेनि उनाव बा एबसुआ मा मावदों मा मावाखै रायजोफोराव नोंथाङा सोंना नायहै। बेनि उनाव बिनि फिननायखौ नोंथाङा होनो हागोन। बे बाराव सिगाङाव जोङो दख'रा हिसाबै नोंथांखौ नोंथांनि गाज्रि बुंनायाव जों जेबो बुङाखैमोन। नाथाय नैबे BTR एकर्ड डेआव नोंथाङा जाबायदि एबसुखौ रायबाय, एबसुखौ सोंखारिबाय, नैबे जोंनि थाखाय बा दख'रानिफ्राय नोंथांखौ रेहाय होनाय जायाखै। नोंथांनि खुगानि थाखायनो जोङो नैबे निउस पर्टेलनि गेजेरजों नोंथांखौ बुंहरफिननांगौ जाबाय, खावलायनांगौ जाबाय। नोंथाङा फैबाय थानाय समाव बेबायदि सिगाङाव सैमा फाग्ला बायदि जाबायदि रोनावलाबायनाय, बे रोनावलाबायनायनिफ्राय नोंथाङा एबसुखौ रायनाय बा सोरखौबा रायनाय बा हारिखौ रायनाय नैबेनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेखौ जोंनि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरिनिफ्राय नोंथांखौ गोग्गोमै फोरमायहरनाय जाबाय। बे समाव दि हारिमु एबा हुनुक दैमारिया बड'लेण्डनि खोथा गोबां बुंबाय थायो, बड'लेण्ड सोदोबखौ फोरमायबाय थायो। नाथाय माब्लानिफ्राय बड'लेण्डनि धरनायाव बा होस्रिखावनाय हाबाफारियाव, राजा लामा जथेनाय गोबां बायदियाव माब्ला खामानि मावफेरखो एबा थांफेरखो बिथांखौ जों दिनैसिमबो नुनो मोनाखै। नाथाय ओरैनो ससियेल मिडिया बा निउस पर्टेलफोरनि गेजेरजों बिथाङा गोदना फेदेर बुंबाय थायो। बड'लेण्डखौ माने नांगौ, बड'लेण्डनि थाखाय खामानि मावगोन बेखौ फोरमायबाय थायो। नाथाय बियो नोंथांनि खुगानिल'। नाथाय नोंथाङा सिगां समाव जों नुबोआखै दिनैसिम बड'लेण्ड बिनायनि हाबाफारियाव मोनसेबो नोंथांनि सिनखौ जों नुनो मोनाखै। आरो दि हारिमु, नोंथाङा जेब्ला इलेक्सन फैयो अब्लाल' रायजोफोरनि सिगाङाव गोदना फेदेर खोथाखौ बुङो। नाथाय जाहोना मा? नोंथांनि बे सिगांनि जाबायदि आखु, बर' थुनलाइ आफादनि भलन्टियार्सफोरनि जुथा बायदिसिना खावनानै फाननाय, नैबे आखुआ दासिमबो जोबाखै होननानै जों सानो। मानोना नोंथाङा रांनि गोबां मा होनो बेखौ रांनि गोबां लुबैसुला नोंथाङा, जों बेखौ नुयो। रायजोफ्राबो बेखौ मिथिना ला। बिथांखौ जेब्ला इलेक्सन खाथि फैयो, माबा मोनसे जाहाजां जायो, अब्ला
गोदना फेदेर फेदेर बुंनाय नैबे बाथ्राखौ नुनो मोनो नाथाय नोंथाङा दिनैनिफ्राय बेबायदि गावनि लुबैसुला आखुखौ दा खिन्थिथोंसै नोंथांखौ जोंनि दख'रानिफ्राय गोरायै खावलायहरनाय जाबाय आरो नङाबा दि हारिमुआ सोर नैबे कुइसना जाबाय थागोन नोंलाय सोर गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोरबायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससि इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन